Jai. Boiler. Everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड इउटुबआवबो खबरायबाय दिनैनि आघोन फोरबो ओंखाम गोरलैयाव दा आं थांगासिनो दं आरोना बाथौ थानसालियाव लोगोफोर आं दा न'निफ्राय ओंखारनानै नै लामायाव सफैबायानो साइकेलजों थांगासिनो दं आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय आंना गस्ला गुफुर गैया लोगोफोर गस्ला गुफुरालाय दंमोन माने गोसोम बसन्त बेरजोब्बाय आरो फुरना जाबाय गस्लाया गुफुरा बिनि थाखाय आं फाख्रा सिख्रा गोसोमखौनो गानना फैबाय आरोना लोगोफोर दा थांगासिनो दं आङो बाथौ थानसालियाव एसे गोजानालाय जोंहा न'निफ्राय 500 मिटारसो जायो आरोना ओंखायनो साइकेल लाबाय आं थाबायनानै थाब सहैनाय नङाना दा थांगासिनो दं गामिनि लामा लामा लोगोफोर आं मन्दिर खाथि सफैबाय नै फिरफिला बिर होबायानो आरज गाबगासिनो दं आरोना फिरफिला बिर होनायनि ओइ नोंबो सौहैस्लाबासै जों लामायाव थाथ'ग्रोनोसै बे आरज जोब्बासो हाबलांसै जोङो लोगोफोर आरजआ जोब्बाय जोबनायालाय ओमफ्राय दा बिबुंथि होगासिनो दं आरोना ओमफ्राय दा मन्दिर सिङाव आरज लानायखौ आं एसे खिन्थागोन आरोना नोंथांमोननो भिडिअ खालामनानै नोंसोर मा खालामदों देलाय मोसालाय नोंसोर मोसालाय बैसागु मोसालाय बागुरुम्बा आयु नायग्राफ्राबो मोसालाय मोसालाय देलाय नों मोसानो रोङा Mam. Jai ha kola gaya jai ha gaya isra jai gaya jai ha kola gaya jai ha isra jai gaya Money going to the loan, the cameo.
एबार माइनाव थिखोसिगोन माइनावखौ लांसिगोन आरो ना गावबा गाव न' न' ओमफ्राय रायजोनि माबाखौ लोखिखौ माइनावखौ बेलेग न'आव लाङोमोन नालाय सिगां गोदोफोर ओमफ्राय दा देग्लाय लांनाय जानाय नंला माने मन्दिरावनो थासिगोन आरो ओइ मोनसे अफिसावनो दोनसिगोन आरो ओमफ्राय गावबा गाव माबा थोरसियाव माइरं लाना फैनाया माइ लाना फैनाया बेखौ लांगोन आरो ना जेनेबा न'आव दा आंनि थिखोलांनो नागिरबाय लांसिगोन। जय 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 गावबा गाव न'आव माइनावखौ लांनाय नै गामिया ओरै खावसे दंलै ओरै माखासे थांसिगोन ओरैजा माखासे थांसिगोन। दोननानै थाब ओंखाम जानो फै दै बेदरजों बयलार बेदरजों। दामगिरि बिथांमोना नै बिराद मोजां दामना होदों माखासे मोसादों नै माइनाव लांनो हानायनि। थाइसे ओरैनो थाइसे देख्लानो लोगोफोर एबार आं जाग्रा लोंग्राखौ देखायनोसै मा संदों आइटेमफ्रा नै बयलार बेदर जाहैनो ना एवदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव अनला फाख्रि लागाव ओंखाम गोरलैजों जानांगौ अनलाजों ओमफ्राय नैयाव मा दंबावोथाय नै र' एसे बोखानानै देखायनांगोन ना लागाव बयलार नै लोगोफोर हाब केन्जार हटेलनि बायदि संखादोंलै ग्रेभि लागाव बयलार ग्रेभि ओमफ्राय नै आरो नैबे लाब्रा लागाव बरिया गोथाव संदों माथो आलु मटर अलकफि फुलकफि अनेकथा आइटेम होदों आरो ना लोगोफोर मा होबावदोंमोनथाय बावगारलांबाय आं नामखौ ओमफ्राय नै जा ओंखाम गोरलै लागाव बरियानो ओंखाम बियो दा जानायखौ देखायगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे ओंखाम जानाय लाहार फाहार जाबाय नै जागासिनो दं नै नायदो नोंथांमोना ओंखाम जानायखौ सोरबा संख्रि नाङाखै दायथार अबावबा ओंख्रि संख्रि नाङाखैनो होखावगासिनो दं नै खोमसि आरोना एसे स्राङालाय स्रां ओमफ्राय मबाइलाव एसे खोमसि नुदों।
फैबावगोन र' जानोसै नै लोगोफोर नै ओंखाम जानोसै माखासे जाखांबाय जोंना लास आरोना बायदिसिना दै बायदिसिना रानना होदोंमोन दा जों ओंखाम जानोसै आरोना ओइ नै ओइ संख्रि लाबो संख्रि लाबोलाय बानलुआ थाइसे दं नै संख्रिल' एसेल' संख्रिखौल' नोंखौ लायाखैलै आरो ओरैजा माखासे मोसागासिनो दङ ओइ बक्सजों ओमफ्राय नै संख्रि लादों आं बानलु लाखादों आरो थाइसे ना जानोसै आरो गुसा माथो बयलार बेदरा दाबो सफैयाखै माबा खबरसे जानानै देखायसै आं बिथांमोननो लागाव बयलार बेदर लागाव जाजा थावजोंसो लागोन ना बाला बानलु लागा बेसांसो राव गैला नुवाथो बे होननाबो नियादा नियाव जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावसै नोंथांमोना मिक्सार बड' इउटुब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे लाइक खालामदो आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा आरो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे हाजासे शेयार खालामदो आरोना लोगोफोर दिनैनि ओंखाम गोरलै आघोन फोरबोनि भिडिअआ बेखिनियावसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन जों दा न'आव गावबा गाव थांजोबसै आरोना जाखांबाय जानाय साफा सानै दंबावो दा थांसै आरो जों नै लोगोजों नै बाइकआ थांसै आरो जों दा बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन